6-7जनखौ आसा खालामनाय दङ। जिंदाबाद जिंदाबाद टीएमसी जिंदाबाद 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 ममता बनर्जी जिंदाबाद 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 ममता बनर्जी जिंदाबाद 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 खुलुमबाय, नमस्ते। जों दिनै बाहाय दान्दिसे टीएमसी पार्टीनिफ्राय ममता बेनार्जी दैदेननायनिफ्राय जोङो मोगा-मोगि जिरायनाय प्रग्राम लादों। बे प्रग्रामनि उद्देश्यआनो जाहैबाय जोङो चिरां डिस्ट्रिक्ट हिसाबै फैगौ 2026 एमएलए इलेक्शननि सोमोन्दैयै गोख्रोङै जोङो दान्दिसे जिरायनाय जादों। बे जिरायनायावनो नोंथांमोनहा जोंखौ मोगा-मोगि लोगो हमनानै जोंनिफ्राय सोंनाय फिननाय लादों। जोंनि टीएमसी पार्टीनिफ्राय जोबोद गोजोननाय, साबायखर मिडिया बिथांमोनसिम बावहरग्रोनाय थाबाय। दा जोङो चिरां डिस्ट्रिक्ट हिसाबै फैगौ एमएलए इलेक्शन बिसायख'थिनि सोमोन्दैयै जोङो पेरेन्ट्स बडिखौ थिग खालामनानै लाजोब्बाय। बेनिफ्राय वमेन सेलनि जिथु कमिटि बेखौबो जों बानायनानै लाजोब्बाय। डिस्ट्रिक्ट हिसाबै इउथ जिथु कमिटि बेखौबो जों बानायनानै लाजोब्बाय। दिनै जों बेखौल' थांखि लानानै आरो एसे उनाव जों ब्लकखौ समस्ति दानानै होफुंनाय जागोन होननानै थिरांथा थांखि लानाय जाबाय। सिगांनि थांनाय बिटिसि इलेक्शनाव जोंहा ब्लक कमिटि दानानै लाखानाय दंखाजोबो, प्राइमारि दानानै लाखानाय दंखाजोबो। जों बेखौ रिसामोलल' होफिननाय थांखि लादों। फैगोन इलेक्शनाव नोंथाङा दा सावरायदों जिहेतु रेडि जानायनि आरो माखासे केन्डिडेट होनायनि। दा टीएमसी हिसाबै नोंथांमोना फैगोन इलेक्शनाव बबे मट'खौ लानानै नोंथांमोना रायजो राजाफोरनि गेजेराव ओंखारगोन? बे मुहुर्त समाव फैगौ 2026 एमएलए इलेक्शननि समाव जोंहा जितु ममता बेनार्जीनि दैदेननाय आदर्श नेमखान्थि बेखौ जोङो आसामाव लाबोनानै आरो बिटिसिआवबो लाबोनानै जोङो बेनि नेमखान्थिखौ गोसारहोनो नागिरदों आरो फैगौ एमएलए इलेक्शनावनो बे थांखिखौ गोसारहोनो थाखाय जों रोखायै खामानि मावनो गसंनाय जाबाय। दा भारतबर्षआव बयहाबो नागरिक हिसाबै अधिकार दं। जोंहाबो जोंनि अधिकारखौ लानानै जों गेलेगोन, बिथांमोनाबो गेलेनो हागोन आरो जोंहाबो जोंनि अधिकारखौ जों लानानै गेलेगोन। बाहाय जोंहा रावजोंबो हांगामा गैया आरो जेननाय देरहानायखौ लानानै जोंहा रावजोंबो दावराव दावसि गैया। फैगौ एमएलए इलेक्शनाव बिथांमोनाबो माइनास जानो हागौ। नोंथांमोना केन्डिडेट होगोन जिहेतु, केन्डिडेट होयोब्ला माबायदि देरहासारनायखौ मोननो हागोन बायदि मोनदों? केन्डिडेट होनो माने जों मोनफ्रोमबो एमएलए समस्तियाव बिटिसिआवबो होनाय जागोन आरो आसामावबो होनाय जागोन। गासै जोंनि टीएमसी पार्टीनिफ्राय स्टेटनिफ्राय बेखौ थिरांथा लाजोब्बाय। बेनिफ्राय जोङो 13 नं समस्तियाव गेलेनानै देरहानाय हाबाफारिखौ जोङो आगान सुरदों आरो गोबां रायजोफ्राबो बिटिसिनि माखासे थांलाय फैलाय सोलाय सोल' राव फाव बुंनायफोरखौ मोजां मोनाखै। दा रायजोफ्रा जोंखौ नोंथांमोना मोजाङै जगदार भाबै गसंदो आरो मोजां गेलेफिनदो, जों मदद होगोन होननानै बिथांमोना जोंनो मेसेज होदों। माबायदि आसा बायदि? जोङो बिटिसिआव 13 जन 15 जननि गेजेराव जोङो 6-7 जनखौ आसा खालामनाय दङ। 6 जनसो जुदि मोनोब्ला माबा मोनसे ग्रुपफोरजों एलायन्स जानायनि खोथाफोर सानदों नामा? बियो उनाव फैगोन।